हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसाम पुलिसनि आपडेट लाना फैबावदों बेनो जाबाय कुइसन पेपारखौ बबे इउनिभार्सिटिया दानो आसाम पुलिसाव दा बेखौ नोंथांमोना मिथिनांगोन आरो माबायदि टाइपनि कुइसन पेपार दानो आं नोंथांमोननो माखासे ट्रिक्स होगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां थांनाय बार आसाम पुलिस एसआइआव माबायदि कुइसन दानदोंमोन नोंथांमोना आं हानायसिबां एक्सप्लेन खालामना होनो नाजागोन जायफ्रा आसाम पुलिस एबि इउबिआव एग्जाम होनो गोनां दङ आरो बे एग्जामा जानायनि चान्सआव फैगासिनो दङ आरो डिसेम्बराव जोङो जागोन बादिखौ मोन्दों मानोना गासिबो रिलिया जोबजोब्बाय लोगोफोर दा बेखायनो माब्रै कुइसन दाननाय जागोन कुइसन पेपारा माबायदि टाइपनि फैयो आं नोंथांमोननो हानायसिबां नोंथांमोननो खिथानो नाजागोन दा लोगोफोर आसाम पुलिस एसआइआव माबायदि कुइसन फैदोंमोन आरो बबे इउनिभार्सिटिया दानदोंमोन बेखौ नोंथांमोना मिथिनांगोन मानोना नोंथांमोना जायफ्रा गोदान स्टुडेन्टस दं नोंथांमोना मिथिया जानो हागौ बेखायनो जों बेयाव सावरायगोन दा बेनिफ्राय गोबां नोंथांमोना गुबुन गुबुन चेनेलाव नुदों जानांगौ 1:5 रेशिअ केन्डिडेट्स लेंहरगोन होननानै काट अफ दिहुनसिगोन होननानै नाथाय दासिमबो क्लियार नङा लोगोफोर दासिमबो अफिसियेलि जेबो आपडेट गैया जे 1:5 केन्डिडेट्स लेंहरगोन होननानै दा बेबादि लेंहरोब्ला नोंथांमोननि काट अफआ हाई थांगोन डिस्ट्रिक्ट वाइसआव काट अफ हाई थांगोन जेरै 30, 29 बेबादि थांनायनि चान्सआव दङ नाथाय लोगोफोर बे सोनारगोन जे मोनसे डिस्ट्रिक्टआव बेसेबां क्वालिफाइड जाना दङ पिएचडिआव दा बेखौ लानानै काट अफ ओंखारगोन आरो नोंथांमोना मोनसे नाहरोब्ला बेनो जाबाय लकडाउन स' लकडाउनाव गोबां बैसो थांबाय आरो गोबां साख्रि ओंखारि गोबाव जादोंमोन आसाम पुलिसाव आरो बे रिलिया एप्लाइ जादोंमोन 2018आवनो नाथाय फैयै 2021 जाबाय दासिमबो एग्जाम जायाखै दा बेखौ नायोब्ला नोंथांमोना कनसिडार थानो हागौ एबा मिनिमाम काट अफ थांनो हागौ बेखौ आं सानहरदों नाथाय नोंथांमोना मा अपिनियन होयो थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय दा लोगोफोर एग्जामा जानायनि चान्सआव दङ डिसेम्बराव दा बिनिफ्राय एग्जाम जानायनि कुइसन पेपारखौ सोर दानो बेखौ नोंथांमोना मिथिदो बेनो जाबाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया आसाम पुलिसनि कुइसन पेपारखौ दानो थांनाय बाराव एसआइआव दानदोंमोन आसाम पुलिसनि एसआइ पेपाराव डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया दानदोंमोन दा माबादि टाइपनि कुइसन दानदोंमोन नोंथांमोना नायनो हागोन जायफ्रा सिगाङाव एसआइ लिरदोंमोन नोंथांमोना मिथिदों जे आसाम पुलिस एसआइआव बांसिन आपार आसामनि माखासे हिस्टरि लोगोफोर आसाम हिस्टरि बांसिन फैनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा बेखायनो नोंथांमोना माबादि बिजाब फरायनांगोन माबादि बुक्स फरायनांगोन गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय जायफ्रा आसाम पुलिसाव नोंथांमोना एग्जाम होगोन एबि इउबि कनस्टेबलाव अब्ला नोंथांमोना फरायनांगोन आसाम नलेज थानांगोन थ' नोंथांमोना आसाम हिस्टरि नलेज थानांगोन अब्ला नोंथांमोना एग्जामाव इजि नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो हागोन दा फैखागोन लोगोफोर 100% आसाम जिके फैगोन नोंथांमोना आसाम जिके एन्ड हिस्टरि नोंथांमोना फरायनांगोन जेरै कालचार बा हिस्टरि सिगांनि हिस्टरि नोंथांमोना बेखौ फरायनांगोन आरो बेनि अनगायैबो जिके नोंथांमोना नेसनेल जिकेनि नलेज थानांगोन आरो लोगोसे कारेन्ट एफेयार्स नोंथांमोना फरायनांगोन बेनिफ्राय मेथ्स एन्ड इंलिश नोंथांमोना रोंनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मोनगोन रिजनिं थ' माखासे रिजनिं फैगोन सिम्पल फैगोन इसेबां हार्ड फैनाय नङा नोंथांमोननि थाखाय दा बेनो जाबाय कडिं डिकडिं नाम्बार सिस्टेम सिरिस थ' नोंथांमोना बेबादि रोंनाय जानांगोन दा लोगोफोर नोंथांमोना एसएससि जिडिआव जेरै मोन्दों बेबायदि टाइपनि फैगोन दा एसेबां हार्ड फैनाय नङा रिजनिंआ बाट नोंथांमोननि थाखाय नर्मेला फैगोन अब्लाबो नोंथांमोना कनफिउस जायो दा बेखायनो नोंथांमोना बेखौ सोलोंना लाखाबानो जाबाय दा लोगोफोर जायखिजाया आपार आसामनि बे कुइसन पेपारा फैगोन बांसिनानो फैगोन बेनो जाबाय एसआइआव फैदोंमोन दा एसआइआव गोबां आपार आसामनि हिस्टरि फैदोंमोन लोगोसे बे कुइसन पेपार दाननाया जाबाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया दाननाय जायो आसाम पुलिसाव बेखायनो नोंथांमोना बेखौ मोजाङै नलेज लादो आरो लोगोसे हानायसेबां नोंथांमोननि एन्सारा जाहाथे मोजां जाना फैयो एटेम्प्ट खालामनो हायो बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना मोजाङै एग्जाम होगोन आरो लोगोसे नेगेटिभ मार्किं गैया कनस्टेबलाव नेगेटिभ मार्किं गैया नाथाय एसआइआव थायोमोन दा नोंथांमोना इजि एग्जाम होनो हागोन बाट नोंथांमोना एन्सारा कारेक्ट जानांगोन अब्लासो नोंथांमोना 50नि एग्जामाव नोंथांमोना 30-35 लानो हायोबा थ' नोंथांमोननि साख्रिया जानायनि चान्सआव दङ दा लोगोफोर बेनोसैमोन बेनिफ्राय दायो काट अफ ओंखाराखै जेब्ला काट अफ ओंखारगोन फिजिकेलाव बेसेबां नांमारथारगौ बेनि सायाव दासिमबो क्लियार जायाखै दा बेखायनो जों डाइरेक्ट बुंनो हाया 30-25 नांगौ होननानै नाथाय जोङो हमनो हायो मोनसे कनसिडार थागोन मानोना लकडाउनखौ नायोब्ला बैसोआ गोबां ओरैनो थांदोंमोन गेजेर समाव दा लोगोफोर बेखायनो नोंथांमोना नार्भास फिल खालामनाङा थ' नोंथांमोना गुबुन चेनेलाव मोननो हागौ 30 नांगोन 35 नांगोन होननानै नाथाय बेबादि नङा जेब्लासिम अफिसियेल नटिफिकेसन ओंखारा जों डाइरेक्ट मेनसन खालामनो हाया जे 30निफ्राय लागोन होननानै बेखायनो आं मोनसेल' साजेस्ट खालामगासिनो दं सिगांनिफ्रायनो गासैबो फरायनानै एग्जामखौ होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि आनजादा मोजाङै मोजां जानो हायो आरो नोंथांमोननि साख्रिया जानानै फैनो हायो आसाम पुलिस एबि इउबिआव दा लोगोफोर आपकामिंआव 6000 भेकेन्सियावबो गोदान एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा नोंथांमोना माब्रैबा जुदि साख्रि मोनफ्लाङाब्ला थ' नोंथांमोना नेक्स्टआव ट्राइ खालामनो हागोन बेनो जाबाय 6000 भेकेन्सियाव नोंथांमोना एप्लाइ खालामफिननो हागोन